होबाय आरोना अखाया गैयासो होनदोंमोन खिन्थु ससेयाव आरो नै अखा मोनलायबाय आरोना अखा हाबाबो थांथारनोसै जोङो वाव वाव टाटा गुड बाय गया Hi guys, welcome back to my another blog video. So नोंथांमोनखौ दिनैनि नैबे भिडिअ बरायग्रोनाय जाबाय आंना माने एसे माइकआ गाज्रि जादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय दा थेवबो माने आङो भिडिअखौ सर्ट होदों ओमफ्राय माने ससेयाव गाज्रि जाना होदों नालाय ओमफ्राय आंना लामायाव भिडिअ लालांनायफोरा स' भिडिअआनो मोजां जायासै ओमफ्राय भइस क्वालिटिया मोजां फैयिनि थाखाय आङो माने दाननानैसो भिडिअखौ बानायबाय आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्जय लाबानो जाबाय आरोना थ' लेट्स स्टार्ट आरोना जाहैबाय जोंना कुमारिघाटानि माने ग्राफिक्स मोनजोबो आरोना हेलमेट सेलमेट बेयाव स' आं माने हेलमेटनि लकखौ चेक खालामदोंमोन आरोना ओमफ्राय लोगोफोर नै दा सफैबाय आरोना जोंना अनसुग्र'आ ओरैजाय दं एकदम दा जमा थांसै आरोना हस्टेलफोराव थांनोसै जोंना एकदम नायलायबाय थाबानो जाबाय आरोना एक्जस्ट सोलायनोसै आरोना थ' फाइनालि दामाने जों जायगायाव सफैबाय आरोना बे जाहैबाय मसलपुरनि माने फुरा एकदम स्टक होनजायो आरोना बाइकनि माबा माबि सब मालफोरानो थाजोबो ओमफ्राय बिथिं ट्राफिक सब फुरा क्लियार कौन है कहाँ से आते हैं स' लोगोफोर फाइनालि आंना दासो माने माइकआ थिग जाबाय आरोना आं दासो बानायना लाबोफिनबाय माने ओरैबायदि असान्ति नांदोंमोन आरोना भिडिअ बानायनो हायो ना मा हायो माने माइकआबो हामा ओमफ्राय मबाइलाबो हामा हेलमेटनि माबायाबो लकआबो हामा जाना दंमोन आरोना ओमफ्राय दा थोड़ा जाके अभी मुझे सुकून मिल गया क्या बोलो यार दा जोंना ब्रना एक्जस्ट सोलायनाया जाबायनो ओमफ्राय दानियाव नायनोसै आरोना मारै सोलायखो बरिया जाबाय देखो बाबुआ तुम लोग यहाँ क्या कर रहे हो हमारा भी हो गया बेफोरो जाजोब्बाय आरोना ओमफ्राय जों दा थांसै अभी हम लोग जा रहे सकियाव थांगासिनो आरोना लोगोफोर एबार गिदिंनो वाव वाव ओ भाई साहब अखा हाबायलै बेखिनियाव अखायानो गैला फाइनालि निकासि मोनफैबाय आरोना निकासिनिफ्राय जों दा एबार सकि थांगोन इदिसो जाया फाग्ला सोर सानथिंबाथिं थाङो दे बाय हिमांशु ब्र आरोना सालाया दहायो जोंखौ नेयालासिनो थांग्रोदो आरोना इयो एकदम बिसोरो सिगां होनजोब्बाय माने
इखो आरो मा बुंनो इना माने टारगेटआ एसे आलादा जाखायो देनाय इना एसे आलादाखा स' जों माने इफोरावनो मिथिब्रा जोंनिखौ ना ओइ इ गैया दासो हाइट पस्टआव दोनदोयो हाइट पस्टआव स' हिमांशु ब्रह्ममोनखौसो माने जोङो बिसोर दों होननायखाय फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा बेयो थांबाय माने ओरैनो जमा लोगो हिसाबै फैबायमोन आरोना ओमफ्राय बिसोर दामालाय थांबाय नालाय ओमफ्राय जों दा फैबाय जेथिया जोङो ओरैनो सकिखौ खनसे नायनानै फैथारनोसै होनना फैबाय आरोना स' देखते क्या नजारा अभी सकी का ओके लेट्स गो Subscribe खालाम guys. एकदम आंनि साबसक्राइबारफोरा ओरै थांलाजोब बैना ओमफ्राय आंनाव फैजोब ओरै आरोना बिदिनो थांला बेलाय एक्सचेन्ज खालामजोबदो एक्सचेन्ज आरोना ओमफ्राय दा दुगैनि दाख्लैयो दैयाव गब्ल'नानै बेयावनो आंना माबा 5 मिनिट माने मबाइलानो गोमाना थादों आरोना गोमाना थानानै उनावसो माने दुखु जाबाय आङो ओरै ओमफ्राय उनाव डिसप्लेयाबो थांबाय मबाइला खिन्थु बेनो आरोना दाबो बेनो सोलिगासिनो स'